Bibi ulang, bicara ini mungkin bosan di kampung. Boleh komentar? Biasa orang boleh orang saya betul betul. Jadi, nomor yang mana itu mulai dari mulai. Jadi guru yang itu kalau di sana ada mulai dari seperti mana seperti terus boleh. Juga lalu mereka bilang ini, nomor yang ada itu membangunnya nomor yang apa periau. Bagaimana naik? Kasih beliau naik. Ini mah nungkaman ada lusi, kemudian ada yang lusi kami lima ada kami yang master kasih dua profesor orang ini nama beliau macam lain juga sahabat terbaik tapi sebelum dua profesor para ini nama itu Sahabat-sahabat
PRC सरकार बे सरकारनि जानानै बे समाव पंडित बसुमतारी बिथाङा मोनसे सानना बिथांखौ बे समखौ लाखिनाय खुलुमनाय बावहरबाय बाथि DID मास्टार बादायलायनायाव देरहासार जानाय जोंनि आफादनि महरै जोनोम जानाय फिसा हौवा नवजित नार्जारिखौ बिटिआर सरकारनि जानानै जोङो कम्पिटिसन बावबाय। नैथियाव बिथांनि जावस्रि बिमा बे माइनाव मानि गाव बर' खालामनायाव जोङो देरहासार जानो हादों। बर' हारिनि मोनसे मान लानो हादों। बेफोरबायदिनो साफ्रोमबो बर' बिमाया जोंनि गावबा गावनि बर' फिसाफोरखौ गोजौ थाखोआव दैखांलांनायाव मैखोम बिहोमा गालांदों। बेखौ जों सरकारनि जानानै हामलायबाय। लोगोसे बावैसो जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय माननीय CM बिथां प्रमद बर' सारा मोनसे एनाउन्समेन्ट फोसावनो थाखाय आंखौ फोरोंहरदों। बेखौ नांगौलै बे जौसांनि गेजेरजों फोसावनो थाखाय नागिरबाय। बेनो देग्लायनि हारिमु बिफाननि बयनिख्रुइबो गोजौसिन बान्था जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ नीलेश्वर ब्रह्म बान्थाखौ जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय नवजित नार्जारिनो होनाय जागोन होननानै जोंनि सरकारा आरो बे नीलेश्वर ब्रह्म जोहोलाव नीलेश्वर ब्रह्म बान्थाजों लोगोसे सरकारा 3 लाख रां होनायजों लोगोसे मान बान्था होनो थाखाय सिगांदों। Kita sama besok UPPL bahasa dengan dalu nanti ada beberapa municipal property yang pasal property berapa membuat objek oleh ada sumber UPPL saja bisa menjadi pada kembali जिला हिंदू स्टेडियम द्वितीय प्रशासनक मालक एने सम्बर्धना अनुष्ठान देखने द्वितीय कार्यकर्ता আছে কাৰ্যবাহী সদস্য UPPL কেইজনমান নেতা তেওঁলোকে আহি পেলাই এনেকৈ নৱজিত নাৰ্জাৰীক সম্বৰ্ধনা দৃশ্য বিভিন্ন কোকৰাঝাৰ চহৰত থকা যি কোকৰাঝাৰ জিলা ক্ৰীড়া সংঘৰ ইনডোৰ ষ্টেডিয়াম আছে ইয়াত এনেকৈ ৰাজহুৱাভাৱে আজি তাৰিখত যি ৰাইজৰ বাবে সুনাম অৰ্জন কঢ়িয়াই আনিছে নৱজিত নাৰ্জাৰী তেখেতক এনেকৈ ৰাজহুৱাভাৱে সম্বৰ্ধনা জনাইছে আৰু বিভিন্ন দল সংগঠন বিভিন্ন ছাত্ৰ সংগঠন তেওঁলোকে আহি এনেকৈ Daya segera UPPL segera Anjani untuk berapa sebab hari-hari boleh kita proses pemilihan boleh ya itu motor ayo awak pikir this student unit UPPL juga boleh menolak dari sini pengadaan semua kita semuanya apa yang ada Eso chicken deh. Siapa ya?
एसे लाइन लाइन ओरै थांदो एसे हगारना होलाय नोंबो एसे थिखो नांला फटा फट दे सिगांजों लांदो थांबाय थादो लाइन लाइन KTS dibandingkan oleh coba dilakukan itu juga kalau isi ya Thank you. baru kita lihat kalau kita lihat ini isi kembali Ambon yang हम jadi kita terus pokoknya bisnis Đây đây đây